constitutional solution obor sabo aro separate isibu tongmano get problem tongmano land power tongmano mane abo to just dialogue tori tonghaisi dialogue conclusion yakho dialogue paile pore sina samanai busi dorte jeng jeni constitutional right makha কিন্তু ang asa khlayo ang saga 100% yefano ang open kok saw 99% ongnai 99% ongnai ang open bias khlayo tam keba o jorawo jeng jengbu saimano je chini movement ang puilan o kok sani chasa khlaika jeng pressure strong khlaiani bagai jeng chesta khlaika ab jeng khlai lemelia jeng te mabu ginai pasai boso mabu ginai toisa ela jeng te 5 boso preng finai जों समा खामो जे त्रिपुरा जगो जों दरसे क्षमता मा हांखलाय जों दरे 25 जन 20 जन सिटी एमएलए हांखलाय जों तमा खामो सरकार खाय तमा खामो किंतु सेंट्रल गवर्नमेंट बर वेरी सीरियस दंगो आंखागो गोबां क्लोज दंगा जागा पॉइंट दंगो आ पॉइंट आं ताबो मास मीडिया आं सायाखो कदिमे जों फुनुगुरिनाय जों पाब्लिश खायनाय मरद बुक कक साजा गोबां पॉइंट दंमोन जों आसो जतनो क्लियर सानि ककरि ताव तक्सलै दंगो तामानै माय आबाजों कन्क्लुजन थांमायाखो आबांगै आं दनो बारबा सावनि रखि दज्ज दंदि आं ताव जतनो क्लियर सानि अब ककरि आद्राब खैमानि भाइनो अनेक इशु दंगा जागा आबनो सानि सायाखो जों कयदिन बिसिंगो जों पाब्लिक दस फनुरिनाय जिनि द्राब जों खायलेमानि बा ताम मांखा आबनो रं लुगनाय तब मासेमायखौ सिंयाखौ आब्रां ताक सागानि आवत आनि अधिकार करि सर तब हास्तेनि तंग कसं तंगना लुकरक बेलाय खिनो तब कक संग आसाय तंग सोशल मीडिया नि बिसिंते एबा भाइराल बयम तंग के किसी साबर सिनाम सं माने कायसा जा कायसा द्राब हनै कायसा अमो सैजाक तंग माने इंटरलेक्टर हनै आबो तामो आबो बेलाय कि सिनाम सं जामन आबो नंगो इंटरलेक्टर के आबो नेगोशिएटर हनै तेजे इंग्रजी बायखे आबो तिन कबगे तंगनाय मादारि हेता तम सनाय जों रायबा किला केसे म रायबा जों कक संनाय जों रायबा नाया देबा आसल आबनि मीनिंग के चिन कबगे रायबा नेगोशिएटर बन आरने आचंनाय मुसबलिस आवाज आं जोंनि मिश्रा जिंनाय आं लुकाल सिनगो बंखाय ओ रायबा हंखाय बो नालेनो बन लिट खायो जत नॉर्थ ईस्ट नि जे प्रॉब्लम तु हिंखाय बन थुदेके जों मा थांगो बखल नेगोशिएटर के आबनो जों क्लियर बुझिनांगो जिंखौ रायबा हनो नागालैंड नि प्रॉब्लम मेघालय नि प्रॉब्लम माने बुडुलेंड नि जत प्रॉब्लम न आबरनो नेगोशिएटर हंगो आबंगै बन ताव चंखा ऑफिशियल बन चंखा जिनिबां कक साना बागै के बबानि जों ता कक स्लायनाय बो on behalf of home minister bo represent khlainai no joto saibano home minister to belai busy bo just chongisi ro nang salai de bone through de ke sing salainai bo to officer khokra belai boro kotor IPS officer again ke cham bo negotiator ngai bo rai bang nai abani bagai ang khako bone bising tising ani personally bang ko masawo ang bono sinugo bo belai boro kaham especially boti brand boron bagai belai concern नॉर्थ ईस्ट नि बागै इवन बतिनि तिप्रासानि बागै बानिनि नॉर्थ ईस्ट इंडिजिनस पीपल नि बागै ब मोटामोटी बो साइमन आबंगै बनो चंखा ब्लाइचिनि कपाल काहा महाराज भाई ब काहाम के सिलायो आं बनो सिनिगो पर्सनली मोर आं खागाव बनि माध्यमे बनि बिसिंतै चिनि तिप्रासारो हामारि मोननाय जों जतो साइमनो चिनि तब हट टॉपिक नि दंगो चिनि त्रिपुरा मथा तेजिनि सेंट्रल गवर्नमेंट KOKPIN इंडिया बाय इदानिं जों कक साना बागै जों अलरेडी जों कक सालायखा जों जतो साइमनो इलेक्शन सिगां हायनो जों दिल्ली थांखा जों जतो चिनि शिष्य नेताराव महाराज सह जों दिल्लीबो प्राय 2 घन्टा हाय जों कक सालायखा होम मिनिस्ट्रीनि कत अफिसाराव बाय किन्तु फियाबा विभिन्न कारणै जों एग्रीमेंट नांलाय मिलिया ताबो जों जतन नायसिन दङ गोबां बर'फोर कनफ्यूजन दङ
আপনার দিয়ে চিন্তিনে আংসে কক সানাই আসলে আং অবন সানাই সিংসে দজ্জ মাখাইনাই চিমবরাও দজ্জ করেই পেশেন্ট করেই যে কোনো জিনিসটা जों फाट खेमाना बुझुगो नरबान सौदी चिनि तेलंगाना बरो भाके मानखा तेलंगाना राज्य को तालमा माने बरो अनेक सेक्रिफाइस खालायखा 50-60 बছর बरो फाइट खालायखा अनेक बरो थैखा सहिदोंखा आके बरो मानखा झारखंड मा माने आबो एकै कारण इभेन टाव नि बुडुलेंड बरो हैनो दीर्घ बছरनि फाइट खायतो मानयाखो निने गुरखालिन हैनो तै ताबो निने कार्बि आंलं र सानै दं मेघालय साइन दं कखे अजागासि चिनि आंचलिक दल जेखुनु आंचलिक दल त्रिपुरा मथा पार्टी I50 जतनो जों कासे प्रेसार पलिटिक्स खायना जेखुनु पार्टी जेखुनु दल रिजनल पार्टी जों स्ट्रं प्रेसार अमाय आंखाय चिनि दाबि रमाया अबसं साइमाखा आं दिल्ली थांब्रो बकक साका जे जों जाते जों अनेक दुगामाखा अनेक ठके जाखा चिमबाराव ताखोनो जों दिनै कन्स्टिट्यूशन सल्यूशन खालामनायखौ दिनै सांबिधानिक अधिकार जों मानियाखौ दिनै आं बालाय वानाव बालाय वान साव दिनै तिप्रासानि बागै दिनै तिप्रासारक नि बागै बालाय वान साव वानाव तांगे गोबां मानसि तिप्रासारक ताखोनि सियाखौ सिदे सिया अनेक ब्रक दङ सिदे सिया दङ आबां वानाव दिनै नोंलुदे दिनै बबाग्रा महाराज फाइका खुद निजे अंखागै फैगाबो आगे बाबो सानिया दंमोननो सेपारेट स्टेट आर्टिकल 2-3 बबो हामजाया दंमोननो किन्तु बो कन्वेंशन का ताबो जों जरा फैका सबसे आं बाङै आं महाराजनो बलाय हामबाय मारो जों बाय गदाल फैका ताक जों जतन खुशी बन नेतृत्वे जों आगोयै दङ सबसे बन आं हामजाबो दिनै चिनि खुद बुबाग्रा निजे खा रवै एकदम सामखाय दङ साबुं हबुं कसखाय दङ आं बांबलाय बनां सिगां हामबाय मारो बीजेपी बाय त्रिपुरा मथाने हालक बाहाय थिनांगो हाफांगो आदे आचुनो त्रिपुरा मथा आबो तै बरगो ताबो अनेक प्रश्न खाय दङ पन्सिल खाय दङ जोगोबन सलायजा जों नबो खोना चिनि महाराज कक सामानि जों तै दुकार जालिया जों कम्प्रोमाइज खालाया जाते I50 न बस सुलुइ सागो I50 रो 5 बছर 6 बছर थुंजाखा आबनो बस सुलुइ सागो तिनि बो अकक सागो किन्तु फेते कायसा बनि सिगां कायसा मासा नाय जों दिनै प्लान चिनि वान समनि आबो जों टाइम सनाय जों बलाय दुदबाय गहमानो आंबो तिप्रा मत हाबखा जों अबान वान समनि तिप्रा हिस्ट्री का जों खालायनाय रेकर्ड खालायनाय तिप्रावा आंचल दल छारा के बसर खालायनाया ना बीजेपी ना कांग्रेस ना CPM नेशनल पार्टी रो सर खालायनाया जों कायसे फैक्टर आं दङ मुसुमानि किताब जों टेके छरे बगै जों बा अंलिया आव जों लाय दुर्भाग्य दिनै तिप्रा साराव ताखुन बुचियाखौ जतन CPM खालायगो कांग्रेस खालायगो बीजेपी खालायगो नेशनल पार्टी खालायगो फियाबा जों स्ट्रं प्रेसार रमाया तांगे जों गराक थानसामैया आबां जों सालाय महाराज बायवान सवै बो दिनै अबन पुइला तिब्रान हिस्ट्री ओ 41 जों कैंडिडेट रिखा आरो बिसि जों 13 पाइखा जों वान समनि जों फैक्टर रोंनाय जों दरसि 16-17 दा माहांखलाय जों सारा त्रिपुरा मथा पार्टी सारा सरकार गठन खालामैया अबाय जों खालायनाय बागै जों प्लान खालामैया फियाबा जों दुर्भाग्य जों बर' बुजिनाय बागै जों खालामैया आबाद बागै ताबाव कक फैका जे बीजेपी एकक खेबरो सरकार खायखा गाहाम कक किन्तु फियाबा एकक खायफानो बर' बसो फानक्रिय तो साइमानो बर' मात्र 32 टा सिमानो अब रिक्स गभर्नमेंट जो साइबानो दिनै
जे महाराज कक सामानि कन्स्टिट्युशनल सल्युशन सांविधानिक अधिकार आं गोबां आगे कक साका रेफरेन्सनि कक साका जों अर्थ माने जों जुदि राइट पार्मानेंट सल्युशन आं दिल्ली थेफोराव कक साका डोंट कम्पेयर विथ त्रिपुरा एंड नागालैंड मणिपुर मिजोराम बरबाय जों फेलायजा निनि मिजोराम तो डिस्ट्रिक्ट काउंसिल बर तंना नांगिया डिस्ट्रिक्ट काउंसिल नांगिया निनि मेघालय बर दं डिस्ट्रिक्ट काउंसिल बर नांगिया इवन आसाम बर डिस्ट्रिक्ट काउंसिल दं बर भाइनो किन्तु दे आर नॉट वेरी तामथानाय अब नांकुकु हाया त्रिपुरा बाय निनि मिजोराम नागालैंड मेघालय नि सिचुएशन डे एंड नाइट डिफरेंट आंको साका तांगे इखे मेघालय को स्टेट गवर्नमेंट बरकनो डिस्ट्रिक्ट काउंसिल बरकनो आसाम एके अवस्था कार्बी आंलं बर भाइनो आसामिस बाय कथालाय काहाम किपचिनि सिचुएशन इज टोटली डिफरेंट बरमा जों सबसे प्रयोजनखौ जों नांगौ आं बतन बर जों चेष्टा खायखौ बुजावनो नाबाय त्रिपुरा सिचुएशन इज टोटली डिफरेंट डोंट कंपेयर विथ नागालैंड मणिपुर मिजोराम मेघालय डोंट कंपेयर और आं बन कक्सा बनि बगै तिनि सांगुनि अदे नाम साबा नायदि दिनै अबाय जों सिसुं तो दिख्लायमानो जों चेष्टा खालायो डेमोक्रेटिक कान्ट्रि नौ जा साइमानो मेजरिटी मास्ट बी रूल मेघालय नायदि बीजेपी साइड दं बर सरखाया बीजेपी मात्र 2 जन एमएलए मेघालय ओनली 2 एमएलए बिलोंग टू बीजेपी द रेस्ट के अंजल दल से नागालैंड सेम अवस्था नागालैंड आनी सियाम बताइलाय नागालैंड दी एनडीपीपी रिउनि दल बर बासाव 40टा एमएलए कन्टेस्ट करे बीजेपी बाचाव मात्र 20टा से तारमाने बर वीक बीजेपी फाना नेशनल पार्टी फाना बर दे डिपेंड ऑन सामना बर बर्षा मखलायनाय आंचलिक दल न ए अपरिस्थिति जों तमाया त्रिपुराव अपरिस्थिति तमनाबा जों चर्चा खायदों आमरा सांविधानिक अधिकार जों जदि त्रिपुरा हास्तेगो अमाय जों खायमाखे लाइ सिचुएशन नागालैंड बा मणिपुर आरो खायमाखे आपरे जों कक साथावनाय आपरे जों दिनै सांविधानिक अधिकार जों राइट माननो जों सानना दावसो माइया आपरे बगै जों चेष्टा खालाय माने जे आसो त्रिपुराव अनेक बसर लाय थांखा बुथ थांगो फुट फायो बासाव किन्तु जों और फैक्टर खायबिया अंखामो जों तेरटा माखा अब बेलाय गाहामको एकमात्र अब सम्भव जोंनि महाराष्ट्रनि कारनिनो जों कम से कम तागलाय जों 13टा एमएलए पास खायखा प्योरली रिजनल पार्टी प्योरली टिप्रासा अब तो चिन घर बसे ताकफिन जिन बर कन्फ्यूजन दङ बोरैबा आंगो साव जों ताबा टक चलायनाय और नेगोशिएटर अलरेडी बर अपॉइंट खायखा तैबो आनो साइसे सामसो आईपीएस तिनि पार्टी ने एग्रीमेंट बाय तामने एग्रीमेंट डे एंड नाइट डिफरेंट आफ्रिका जस्ट बर कैसे सुनो कक सिन साइराव जे आरो न फाइगे सामानो जों जतो बुझि नामाबो चिनि कोनो और एग्रीमेंट करै सुनो सागलायखा जों कमिटि खायनाय सुखसि बर खायखा ताबो खायया जों आसक लायै आंनि दंगो महाराजबो दंगो जों सिसो नेता दंगो नि मथानि जों नायलायगै जों ड्राफ्ट खायलाय आं ड्राफ्ट नुजा कन्स्टिट्यूशन सल्यूशन होयो जे ताबो जे आइन पास के फाइनाय अब तो अनेक किछु साधारण तो साना कक करे वो आइन मा हांखलाय वो अमन जों जदि एमेंडमेंट खायमा हांखलाय सेपारेट स्टेट मामानि 90% मामा हंलाव आसे जों क्षमता मोननाय सांविधानिक अधिकार जों मोननाय अब जों नायो दिनै आइन तो कम दङ बा उदिन द कन्स्टिट्यूशन अफ इंडिया सांविधान बिथिं तोदै अब कन्स्टिट्यूशन सल्यूशन नाय कन्स्टिट्यूशन माने आ तंनि सेपारेट स्टेट दङ आर्टिकल 23 ने तैनि स्टेट काउंसिल दङ आ कम आइन दङ जागा ताबो ब आइन हेफाजाबनो अब जों दाव सालायनाय आबगै आं जतन दज्य तंदि न नायसिं तंदि ब आइन हेफानाय जों ताखौनो जों परिष्कार सासंनायखौ ब आइन हेफागै जों बर रिदिनाय अब जों स्ट्रंगलि बर एपिल थायखा जेरै जों सेटिस्फाइं होनलाय मरा जों सेटिस्फाइं हांखाय जों बेगेल थायनाय
abo जों बार सावो निरक जों बयद खायदि जों बिहास खायदि जों रिफारेन्ड कक साइ दङ जों जे ताबो टक सलै दंमोन अबो तो अलरेडी नेगोशिएटर जंजाखा जत नावजो साइमानो नेगोशिएटर संनाय जों ताबो टक चलायनाय जिनि बिसिङो डिसकास डायलग चलायनाय डायलग नि बिसिङो ताम आउटकम फाय आबो नो नाइसिं मातंनाय ताबो बाक्सा अनेक बर कमेन्ट थायो सेप्रेस्टे माइया सावया हाया किन्तु आबो टक चलायनाय बिहिन्थि जों साइमानाय बोसोर गोरातै जों सांबोदिनि अधिकार कन्स्टिट्युशनल राइट जों बरन बांसिन रमानाय जों आबो ताक सालायनाय आरो गोबां आइन दं आबो जों साथ'गिया आबो बगै आं खागो दज्ज दंदि नाइसिं दंदि ताक चलायनाय जों अरा बिसिम जों साजाक दङ टाइम फ्रेम जों लेंगरिया 1 बছর 2 বছরया तारनि नागालेण्ड फर एग्जांपल आरो टक चलाय दं आरो डायलग चलाय दं কিন্তু অনেক লিঙ্গারিং আবো जों রেফারেন্স কক সাকা নাগা পিস্তক তারপরে ননি 3-4 বছর থাকা 5 বছর 6 বছর থাকা তারপর ফিনিশিং ইয়াকো আবো হাইজাতে তাंगथुं टिप्रा हायनो जों बनो साका जिनि टक 1-2 मास बिदिनो पाइ थांनांनाय पाइ हांख्लाय जों आबो जों उइद्र खायनाय अबो जों सालायजा आबंगै आं तिरि अबनो कयनाय जिन बारनो दज्ज तंदि इसा नाइसिं तंदि जों ताबो अलि ड्राफ्ट कमप्लीट दिन तंगो बो एक्सक्लूड इंक्लूड दंगै तंगो ड्राफ्ट बाहायनो आबो ड्राफ्ट जों फरायलायगै रेसिनि टिप्रा मथानि नाताराव सन्तुष्ट दं हांखाय आबो जों उइद्र खायनानै आबंगै ताबो तिनि बीजेपी बा मथानि सम्पर्क जतन साइमानो मरे किलार के साका जों ताबो तिनि ओ दाबिनो जों मानदिसा पर्यन्त जे जों नायमानि तिनि कन्सेल सल्युसन यासा पर्यन्त जों बरबाय जों सरकार जों हाबिया जों एलेन्सिंया अब जों सालायजा आबंगैदो नो कन्फ्यूजन ना करै तिनि गोबां जि ड्राफ्ट बिसिङो मा पॉइंट दं तै बांलो खा सांगो साबो सामायाकोनो सयसारा हाइनो बरो डिमान्ड रेट प्लेस करे लेखा आब्रो फेक आबो चक्रांत साइमिया साबो खलाय साइमिया आबो कोनो ऑथेंटिक निया आरो जोंखे तो सय दं नांनाय तिनि नेगोशिएटरनि सय दं नांनाय बा तिनि तिब्रा मथानि सिसुने सय दं नांनाय कोनो सय करै हाइनो फाल्तु टाइप केरि लेखा और फेसबुक लिखा आबो बरो कन्फ्यूजन माने तिनि बिसिङो आं कयनाय एमंग द तिप्रासा बिसिङो आबो बरो गोबां मानसिफ्रा दङ जाते आबो बंगले चिन दुर्भाग्य हम बार मार्साबो जों जे सामखाय दंमोन नाव नाइसिं गादि नायनो न सुजुर गादि जों नायग्रानबा तिनि टक बाहे चलाय दं बुने बंगै कोनो अर बिरबान दंना करै कोनो कन्फ्यूजन ना करै सांविधानिक कन्स्टिट्युशनल राइट माने आरो गोबां मा दं हायसि सांविधानिक नामा जे कोनो आइन जे कोनो दाबि आबो संविधान बिसिं मांनाय तो संविधान गोबां सय दंगो बाहाय नाय आबो जों ताबो जों किलाके सामायाखो जोंनि आर्टिकल 2-3 देंनाय माने ने सेपारेट स्टेट देंनाय ना अटोनमास स्टेट देंनाय डिस्ट्रिक्ट काउन्सिल देंनाय ताम नाय आबो सालायमाने बिसिंतै आबो सल्व खायनाय बरि बागै आं अबन सागो जोंनि तिप्रा माथा पार्टिनो सुजुगुरुदि जोंनि महाराज अलि दिल्ली थांजाक बो दिल्ली थांकाव साइ दङ दरगानखौ जों थांनाय आं बबे मेफ्रां कक सालायखा किन्तु फियाबा आं अबनो सागो जोंनि महाराजनि बिरुद्धे गोबां मा कक सिथ्रासाव थाइ दङ आं बेलखौ दुखु नाङो जोंनि दफाराव अनेक जों बुक्तब्য गैयिनखा आं बर भारतबो साइ दङ जों पेशेन्ट मा दंनाय दज्ज मा दंनाय तै जोंनि बिसिङो जों हामजागो मा दंनाय आं आरखौ ककसा जोंनि जिरायराव गोबां मा कमेन्ट फैयो जोंनि महाराजनि बर' कक सिथ्रासाव कक हामियासाव प्लिज नाव खायतांदि जोंनि दफा जों अलरेडि केसेबै दङ जोंनि दफा बैसाय बेलेखनो जों नरम जों बैबाय मोनैजागो आं सारा तिप्रा गुरै आं साइमानो आं सारा भारतबर्ष गुरै दङ आं साइमानो एबा सारा विश्व पृथ्वी गुरै दं साइमानो जोंनि दफानो जोंनि तिप्रा दफानो अनेक बर' नाहरै दङ जोंनि बां सुरै दङ बर' जोंना हामजागो फियाबा जों बायजों तिप्रा जोंसि हामलायनाया अबे जों सबसे दुर्भाग्य बनिबो आं सानाय महाराज अलि दिल्ली थांजा तो अलि चलै दङ अब चलै थांनाय बोसोर दिन चलनाय अब जों साइमिया किन्तु जों सागा टाइम फ्रेम माखायनाय आं जे खुद जोंनि आसाम मुख्यमंत्री आं कक साका उसां आं बय मालायखा आं मोनो साका जाहाथे जोंनो IPS टिकेटा थोंदि नों IPS नो ब्लाय थोंखा आं अमित शाह मालायखा आं बनो बार साका जोंनो किच्छा दाबिथिं दाबिदो जों मारिनाय
जों अला बरं प्रडाक्ट खिन्थु बरं खुनु खेल खेलिया खुनु बर पात्तरिया तांगै जों बरं प्रेसार माया एकै दिन मथा बाहायनाय तिब्रा मथा बाहायनाय जुदि प्रेसार माया आंखाय एकै अवस्था नाय आबोनो आं हानि व्यक्तिगत बा आं मौसाव जिकुनु पार्टी खेल थांखे स्पेशल आंतरिक दल जों जोंनि पारफर्मेन्स मा फुंनाय एक्टिविटी मा फुंनाय ते जों प्रेसार मारनाय दुर्भाग्य अबोनो फाइन रिपिट माखा मा साफिगो जों खाका माने जों फैक्टर खैतो मा हांलाय within 2-3 months चिन्ता गथ्र मान खामो जों खायमालिया तिब्रासा बुजिया जों बीजेपी रावनो सरकार होयाखै दङ हांखाय बरो शर्ट के दङ हांखाय बरो जों सारा सरकार खायमिया जों सारा बरो गभर्नमेन्ट खायमिया के तंमा हांखाय जों खेला खायमा हां अ खेला खायनो जों सुजुग रिलिया साबरिया तिन बरं दिया आले बुने दुसरिया आं तिब्रासा दुसराव तिन तिब्रासा तंना रोंगिया तिन तिब्रासा तिन मैक्सिमम मथारा बुत्रिया दङ जों नुखा रिजल्ट जों एनालाइज खायनायखा तिन बिसिं कमरिया दङ बुत्रिया दङ नि बागमा हायजों पास खायमालिया शान्ति बाथ्राजों पास खायमालिया मनुजों पास खायमालिया तिन बिचनामजों पास खायमालिया गोबां मा तिन बुंबार तिब्रासानि एरियाजों पास खायमालिया तांगै बनि बागै जों तेसा मा बुगिनाय आं खाकाबो तेसा जों बिरमान माननायखौ आसोबाय जों तिन बराव जों खाकामानि जों मैयाखौ बनि बागै आं कयनाय निरक जास्ट नायसिं दङ जोंना टक तुलै दङ अलरेडि जों आंनि जे खुद मालायजा दिनै अमित शाह संबाय दिनै जेपि नाड्डा बाय दिनै हेमन्त बिस्व शर्मा दिनै आसाम मुख्यमंत्री बर' बालायखौनो चेष्टा खाय दङ जाहाथे गोजान गोजान खालाय दङ शान्ति श्रृंखला दङ दिनै तिब्रासारावनो दै बर' आं बुजिखा जे सिरियास के बर' वानसावखा आगे माहायसे कोनोदिन टक मा खालायाखौ थाने दिल्ली थांब्रा फायनो प्राय 1-2 घंटा जों टक खालायलेखा बर' सिरियास खोनाखा आगे है आं जे टक खायमा हाय आनि जान फिल खायो जे ताव जों टक खायमानि ताव जों डायलग खायमानि टेक्स डिफरेंट ताव कारणे अबना मासावते तिनि बुबागरनि कारणे जों महाराष्ट्रनि कारणे महाराष्ट्र अनेक सामखाय दङ प्लास जों जतो सायमानो अब फैक्ट শুধু বিজেপি সিমিয়া বিভিন্ন অ্যাঙ্গেলनि बर' कत तिन बुबागर सिनो तुमा बीजेपी नि उंथुं तुमा कांग्रेस नि उंथुं जेकुनु पार्टी बर' बनो काहमके रेस्पेक्ट रगो बनो सिनो बनो बिसिं तै चिंताबो सामख्लायलाय दंलायगो आं खागाव 2-3 मास बिसिङावनो एकटेक सुमै थांनाय आबो तिन बर' मने काहमंनाय आबो तुम जतो कक साथयाखो बने बगै नगि दज्जे तंदि आं जत्तनो कयनाय तिनि जरानि न्यूज नि बिसिं तै आं कयनाय न नायसिं तंदि जों दाबो सामख्लाय दङ जेनेबा गाहाम नंनाय आं भियास खालायो आं पयट' खलाक क्राक खालायो जों जासो बुकबगन तमानि जों साफारिं तमानि जों अबसर 2023 एकटे गोसो तिनि बागै गाहामावनो होनि आं खागाव इसिसा सानसुगां न गायसा बदलनि मंगाय आमरा बानालि बदल हिनाय दिनै तिब्रासारावने कन्स्टिट्यूशनल सल्यूशन अमनतै बर' बेलाखि केबेनि तमानि बुनुक जाय तम इकेन अमरले नों ताम कप फिराव मुं तमनि खानु अब तो अवश्य अंनाय अब केव जों माने खायनिया जखन जों डिसि काउन्सिल मानफोर बाहायनो अनेक बर' केबेनि खा अब जों जतो सायमानो जों अबनो जों बुझना दरकार दिनै तिब्रासानि काहामनि बागै हिंखाय जोंनो केबेनि कमाव तंनाय बुइतो केबेनि बरतो बो स्वाभाविक जों सिउ इवेंट तिनि बिसिंबो केबेनि दङ अब सबसे दुर्भाग्य अब केबेन माने दकर प्रब्लेम करे नो साइमनो इवेंट आं नो ट्रायनो सानामसुगो जखन डिसि काउन्सिल बिल नि बागै थांनायफोराव दिल्लीआव त्रिपुरानि खुद कांग्रेस प्रेसिडेंट आरो तो टीजेएस बाय कांग्रेस एलायंस दमानि खुद त्रिपुरानि कांग्रेस प्रेसिडेंट आबनो माने खायो आबनो गसिया और इतिहास नि तैबो आं ब्लेनर किलार के सानामसुगो अनेक बर सालायो और चिनि मुख्यमंत्री सया चिनि कन्स्टिट्यूशनल राइट बा सेपारेट स्टेट आर्टिकल 2-3 माने बागै मुख्यमंत्री सया अब फैक्टरिया इट्स नॉट इम्पोर्टेंट जों लोग यादाबा बिहार लालू प्रसाद यादव मुख्यमंत्री बकुंदिन सया जारखंड ना बागै सयाबो
Mantan kajarkan. Orang mukhmudi tamu saya abo factory ya. Orang tin Tripura mukhmudi baru soya ngayo. Abo sabik abo kun paper ya. Baru tu cini kaham memang naya soya abo sing siu. Tarmane sing bakal banyak kokure. Siapa state baca constitutional right. Ini dia abo Delhi ni paper. Abo Delhi ni सरकार बेपार सेंट्रल गवर्नमेंट बेपार सेंट्रल गवर्नमेंट सयगांख्लाय बुजिगांखाय दिनै खोनामान हयसे और तिब्रानि नेतारक तामसा साया बा दिनै बीजेपी नेतारक तामसा साया अब इज नॉट ए मैटर जों जुदि सेंट्रल गवर्नमेंट कन्विन्स खालामहांख्लाय अब सिसे सबसे जाबो तिनि दायित्व जों बर भागे कन्विन्स खालामनाय अब बगै आं अबन मा साबो जों दखन टक खायफ्रो आं बन बारबन सागा तिनि तिब्रानि सिचुएशन बाय Nagaland, Mizoram ni situation no compare lagi. Ang barbar kok saka. Don't compare with Meghalaya and Tripura. Meghalaya and Nagaland, complete different. Borok tu nang ya. Nagaland ta borok sain tong Eastern Nagaland. They don't require. Ang abu kok saka. Borok meta the difference. Meghalaya borok Karbiano sain tong borok. Meghalaya sain tong separate state. Ni borok. Ni Garulo. But this is not serious issue. Cina baru pelayu. Baru barbar sawat baru complete layu. Apa tu baru na bujau nang nahi sih. Bujau nang nahi. Tak baru buci kah. Baru bagai angka kawa tu ni kita boleh discussion dialog balai kaham. Balai serius. Sung bahaya ni mudah-mudah sik kamang kah. Sung mana bukti bukti kah. Apa ni bagai. Sung jate sung bahaya ni yapli tak asli tu. Apa ni sung naik naik. Tapi ciri jual orang bahaya ni. Lagu cini bang suridi, dari sini dialog, jadi kahamna bagai, orang jauh tu Tiprasani bagai, kahamni bagai, su Tiprasani bagai ya, sarat Tripura raja ni bagai kahamna isi. So, anak ang barbar saitong, wajar orang macam saitong, ni non Bangalore non bahaya. Edisino deprived lagi, Tiprasani deprived lagi, no orang sampai mana? Amaya, apa tu buji nang nai, no develop kita develop mang nai isi. Dari situ Tripura seperti state mak hangklai. Allah raja mengangklai, angsaka jodoh memang kahamunai, amar wadah memang kaham, amarang cesak lebu zongan apa gitu. Tapi separate state mengangklai, dua raja mengkanai, dua raja mengangklai, songkat eki tongnai, tapi sungguh 40 lakh tong, jadi siangku tong, jenis terberapa tapi 40 lakhs tong population, tribal non tribal. Sungguh separate state mengangkat tu bag thangnai, budget tu double nai cini, di songkat tu baria, amarang belum wadah lebu zoka, baru oh tik tong misal. Tapi rondi, kaset separate state mangka. Ada songkang ni besar, rondi ni 15 lakh, yang ni besar, rondi 25 lakh. Kita budget tu double naik sini. Tahu tu budget mana, rondi for example mana rondi 25,000 koti mana tu, 25,000 koti. Kita apa tu, ada 25,000 koti tu mana? Kita double thana sini budget. Kita songkang tu beri ya. Kita sabar profit naik. Baru ni tribal profit naik, kita besar orang mana, wansar mana profit naik. Apa orang kok saga? Kita tam prom tam baca kan? Contoh India ni kai kak thana kok kuri, contoh India ni contoh kau thang ya, contoh India ni bising tong naik. Apa orang contoh baru orang mabu jauh naik sih, wansar orang mabu jauh naik. Baru orang kaham naik, jadi mabu kaham naik. Orang kuru tu songor songor naik kono, apa kuri? Baru bagai angka kau, sentin baru orang main ke. Ang bunis halia, komsum Tiprasani young generation dong, dong mabu cinai, nih dojo mana nih, kasih dabi mana nih, kasih separate mana nih, kasih songgudan audikat mana nih, abo tungtung aja. Onek abo tough nih bebar, abo gay constitutional solution, abo nih barbar mahara side tunggu, sing permanent nggak cini solution, sakri bakri abo tuh cini temporary solution sih, permanent solution nggak nih, tamu nih, anak barbar saat ini, for example, cini Tripura 2009 hari cungcai lagi film ini IPS party, palbah sungsar terkah. Ang tu onek cesak lagi, ang barbar cesak lagi, event jono kaisir malifan ready, KOKBOROK manuscript, aku jatuh dari mana? Ang repeat kemas hafiu, KOKBOROK manuscript abo monjas hypos demand from the very beginning, cinti pasar demand, 99% student are in favor of Roman script. Kini sing aku pas kini cin cabinet do, tamu cin IPS durbol.
cabinet kakati Roman script kokborok abo kaisa bo tutur rimaya ni tibralan de batik ready statehood bad ready even Roman script kokborok simple easy demand abo pun sung tin di basalo rimandia abang sobte dukhana sung se fight laika to laika thik laika kintu kaisa jinis pun sung permanent solution khlaimaya যদি সিস্টেম ককবরক রোমান স্ক্রিপ্ট কেবিনেট পাস খাইকে তাবতুল চালন দङ अब सेन्ट्रल ব্যাপারিয়া অনেক বড় जों सिनानांगौ অনেক আইন दङ अब जों दिल्ली थानो नांगिया अब स्टेडियामनो जों इमप्लिमेन्ट खालामनो ল্যাঙ্গুয়েজ ব্যাপার अब दिल्ली थानो नांगिया जों एकमात्र 8 শিডিউল मानाखैसो जों दिल्ली थानो नांगौ 8 শিডিউल मायाफोर जों तिब्राव करमानसि ककबरक चालु खायतो माने मेघालय चालु दङ करमानसि ककबरक नि अब salah untung ni ni Mishra cover about language Roman script salah untung bro ni cuma Mano kini siapa sen pesar maya cini tiba-tiba tangsa kerui boleh boleh ang orang masawa sen ektak isu sen kayaknya mau cakap sakit tunggu online 100% ya fano 90% thang boleh ang orang request kayaknya sen dari si pandai yang kaya sen masih masa yang kaya sen sahabat sudut kayaknya नो फान चिकरे इनका फानरा खांगे चिजों बबे सलायनाय बिले बबे नो फाइट खायनाय अ जरा जों आबन मा सानाय जों जे ताबो अनेक बर कमेन्ट खायलियो ग्रेटेबल बय थांगा अबायके मा समसो कमेन्ट खायलियो किन्तु निरो नाइसिन तंदि जों जे डायलॉग तो दमने आं आबन बारबार सावो 99% चिनि आं ग्रेन्टी रय सावो जों माननाय विदिन 2-3 months जों नोरो जों चिन दाबि तय फैनाय आफ्रो tam maya apa ni orang kila dengan kita tahu angtam mana maya abang sama ya ko abo through dialogue through discussion abo solve mulai hambai